आं मुस्रि चरण बर'आ आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुनाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं श्री रबिराम नार्जारिया इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव गोसो गोथारै आयेन आफादजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। अहम यह विधानसभायाः सदस्यः निर्वाचितः अस्मि ईश्वरस्य शपथं स्वीकरोमि यत् अहं विधि द्वारा स्थापितं भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च रक्षयिष्यामि। अहं भारतस्य प्रभुतां अखण्डतां च अक्षुण्णां रक्षयिष्यामि। यत् पदम् अहं गृह्णामि तच्च कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वहनं करिष्यामि।